एक्सचेन्जनि बेलायावहाय एक्सचेन्जनि बेलायाव जिखुनु गारि एक्सचेन्ज खालामनो हागोन बाइक जा स्कुटि जा जिखुनु कम्पानियानो कम्पानिखौ लाबोनो हागोन एक्सचेन्ज जागोन बेयाव जोंना सोब गारियावनो अफारा दङ जोंना हमना लादो स्कुटियावबो जोंना अफार दङ दङ बेयाव कम्पानिनिफ्राय गिफ्ट दङ आरो मा दं गोजां बोथोर फैबाय बे हिसाबै ब्लेंकेटबो होफानाय जादों कास्टमारनि थाखाय जिखुनु गारियावनो ब्लेंकेटखौ मोनलांखागोन आरो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय मोनसे एडभार्टाइज बायदि ना टिभिएस श'रुमावहाय फैदों क्रिसमास अफारनि जों हाबहैग्रोनानै लानि सोमदोन बरगयारिनावबो नुहैगोन बरगयारि बाजि ফার্স্টত যাম আমি বঙাইগাঁও আজি চাপাগুড়িতে সব জায়গায় ঘুরিব নাকি বঙাইগাঁও পুরা गोदानै सफैदों बे राइडार नैबे ओमफ्राय बेखौ सापागुरि बङाइगाव दिनैहाय फिदिंजोबनाय जागोन ओमफ्राय थिग बेफोरबायदिनो एडभार्टाइजमेन्ट नैबेजों आरोखि गुबुन गुबुन टिभिएस दंबावो नैबे गारिया गोदान लन्च फैनाय राइडारा बांद्राय गोबाव जायाखै दाख्लैसो रिसेन्ट जादों बेयाव जोंना राइडार गंसे गंनै लन्च जादों राइडार गंसे आरो 162B गंसे आरो 164B आपाची बेबो लन्च जादों बांद्राय गोबाव जायाखै आंनाव दा आपाचिया स्टकआव गैथ'वा दाख्लै दंमोन दा गैथ'ला माने कास्टमारफोरनि थाखाय इमारजेन्सि एकदम नांगौसिमाव कास्टमार लानानै थांजोब्बाय दा देखायनो हायासै दिनै दा बेयाव राइडाराव जोंहा दङ होनबा आइग' एसएस गोनां प्लास मोनसे आपडेट जानाय आरो गोदो सिगांनिफ्राय दा आपडेटसिन जाबाय आरो ना बे गारिया आरो माने राइडार एडिसन जाबाय आरो बियो माने सिगां गारिया साखाया नोंना इल'वेला कालार गैयामोन दा इल'वेला कालार गोनां फैबाय दा बेयाव नोंना ब्लुटुथ कार्ड सिगांनिया डिजिटेल मिटारबाबो फुल डिजिटेलबाबो सिगांनिजों दानिजों मिलाया आरो ना दानिया नोंनिया मिटारा एसे आलादा फाराग फैबाय आइग' एसएस जानाय लोगो लोगो नोंना ब्लुटुथ कानेक्सन गैयामोन सिगां दानिया ब्लुटुथ कानेक्सन जागोन एसेल' सिगांनिफ्राय रेटआबो सिगांनि गारियाबो दङ दा बे आपडेटआबो बेबो दङ बेनिफ्राय एसेल' 2-3 हाजारल' बारा बेनिफ्राय गारिनि दामा सिगांनिफ्राय दानिफ्राय सिगांनि बेसजों दानि बे नैबे आपग्रेड माने सेकेन्ड टप जाहैबाय आरो बेयो बेनिजों रेटआ बांद्राय डिफारेन्स नङा अनलि 3000 डिफारेन्स रेटआ माइलेजआ ओरैनो ना 60 प्लास माइलेजआ जेबो सिन्था गैया माइलेजनि थाखाय बै समावथ' आंनावबो दंमोन माइलेज बे राइडार गारिया दाबो दङ राइडार गारिया 100 थाखानिजों आं 1 सप्ताह सालायोमोन थांलाय फैलाय बेयाव काजलगाव टु थालिगाव अफारनि बेलायाव ओरैनो जोंना सोब गारियावनो अफारा दङ जोंना हमना लादो स्कुटियावबो जोंना अफार दङ जोंना स्कुटि लायोबा सिट कभार लायाबा फ्लरमेटखौ मोनगोन आरो अफार दं बेयावबो थावाथ' थाखागोनखा एभ्रि गारियावनो सोब गारियावनो थाव थागोन आरो डाबल हेलमेट आरो दाथ' क्रिसमास बा बर'दिन हिसाबै गोजां बोथोर फैबाय बे हिसाबै ब्लेंकेटबो होफानाय जादों कास्टमारनि थाखाय जिखुनु गारियावनो ब्लेंकेटखौ मोनलांखागोन आरो एक्सचेन्जनि बेलायाव जिखुनु गारि एक्सचेन्ज खालामनो हागोन बाइक जा स्कुटि जा जिखुनु कम्पानियानो कम्पानिखौ लाबोनो हागोन एक्सचेन्ज जागोन जिखुनु गारि दोनदों एसेल' डिफारेन्स एसेल' फिचार्सखौ एसेल' सोदेरदों फिचार्सफ्राबो एखेयानो फ्रायानो खिन्थु माखासे ग्राफिक्सफोरनि उनाव एसे दामखौ डिजाइननि कालारनि थाखाय दामखौ बेलेग दोननाय जादों आरो ना जायोबा कालारनि सायाव डिपेन्ड जालायबाय ग्राफिक्सनि सायाव बेबायदि जाहैबाय आरो ग्राफिक्सनि सायावसो जायो दामा आदसा ग्राफिक्सनि सायाव ओमफ्राय नोंना नामाबो बेलेग जालायबाय एक्सपि एक्सपियाव नोंना एक्सट्रा पावार जाहैबाय लं सालायनायाव एक्सट्रा गाव इन्जिननि केपासिटिया माबा जायो आपग्रेड जायो आरो एन्ट्रका गासिबो स्मार्ट कानेक्ट आदसा बिसोरबो ब्लुटुथ दंखाजोबो गासिबो ब्लुटुथ दंजोबो एन्ट्रकाव बेसनि सेकेन्ड आदसा बेसाव जोंना गंथाम दङ दा नोंना माबायावबा सेकेन्ड बे फट'आवबा गंनै रेड कालार गंसे जागोन ब्लु कालार गंसे जागोन बेयाव दामाबो फाराग दा एसेल' डिफारेन्स दामा बेयाव नोंना नैबे एन्ट्रक रेस एडिसन बियो रेस एडिसनाव एन्ट्रक रेस एडिसननि दामा 1,18,000 1,18,000
ओमफ्राय जोंना नैबे सेकेन्ड टपाव दंबावो नैबे सेकेन्ड टप बेनिफ्राय बांसिन बे बेनिफ्राय बांसिन बियो बेयाव बिहा 2000 बारा जालाय 2000 ल' बारा ना 2000 बारा सेकेन्ड टप आच्छा आच्छा नैबे नैबेलाय बे बेहा बेहा जाहैबाय रेस एडिसन बियो आच्छा एक्सपी एक्सट्रा पावार जायो एक्सट्रा पावार पी एक्सट्रा पावार एक्सट्रा पावार बेनि एलिमेन्टफ्रा गासिबो कालार जागोन आच्छा एक्सट्रा पावार नांगौ ओभार पावार नांगौ ओभार पावार माने नैबे जाहैबाय बेबो जाबजोबना रेसाव लागायगासिनो नै रेस एडिसन मा मोनसे गिफ्ट दङ बेयाव कम्पानिनिफ्राय कम्पानिनिफ्राय गिफ्ट दङ खेवना नायलासिनो खेवना नायबासो मिथिगोन आरो मा दं जों मिथिया बेयाव बे सिङावबा मा दं आच्छा आच्छा औ खेवनाखौ नुदों नामालै आरो गारि बायनायाबो गंनै थांबाय दिनैहाय बेलाय नै एखे मा दहाय मोननैबो थिग थिग थुयो नैबे मा होनो मा दं बेवहाय बेखौ बान्था दंबावोसो खुलि खादोलै एसे नायखानायसै औ सिङावनो आनबक्सिं खालामखादो ओमफ्राय हेलमेट थाबावगोन हेलमेटाथ' दंबावोदां हेलमेटासो सोंगोन ना होदो बिसिलाबायलां जायोलै जोंनिया सिङावनि आसल मालासो ना मोजां जिनिस दङ बिदि मोनदों ओइ देखो नैबे साबि लाग्रा नैबे गराय दंलायनो गराय गस्लाफोरावहाय स्टिकार बेनाबो खाबानो दं माथो ओमफ्राय बे हगारग्रा रुमाल ओमफ्राय नैबे जाहैबाय काप नों आरो बारा सा लोङा रानदां ने दै गुदुं लोंदोलै दैलि लोङो साखौला गराय खारनाय गोनांलायावनो लोंबाय थादो एबार सिन्था गैले जाबाय गराय खारनायाव लोंबाय थादो ओमफ्राय बेखौलाय मा बे फालिखौ खर' खागोन ना मागोन खर' खानोबो थिगखा गारि फुगारनायसै आच्छा आच्छा गारि गोदान फालियाबो गोदान नांगोन नांगौ नाङा बिदिनो दङ नामा गैथ'वा सिन्था खालामदों आच्छा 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 दे हेलमेटबो मोनो जायो औ हेलमेटाबो नङाला बे ससेयावनो पुलिस हमला बोरै जानाय जुरिमाना नांबा औ नाङाय ना जाबाय गंसेल' ना मा हेलमेटा मोननै क्वालिटिया मोजाङानो दं नै हेलमेटाबो क्वालिटिया मोजां बिदियाव सिनायखायो नै क्वालिटि मोजां हेलमेटाखौ सिङावहाय औ वा जाबाय